फियो बारियाव गायनानै दोननाय मैगंखौ सम मोनोब्ला खाथिनि बाजाराव फानहैयो आरो आंनि फिसानि दिल्लीयाव फरायनायनि खरसाया बेजोंनो ओंखारो होननानै बुङो थ' बिनिख्रुइ गोजोनथावसिन मा बाथ्रा थानो हानो आं बेखायनो बुङो बेवहाय धोनियानो जा गोरिबानो जा जाम्बायानो जा जाम्बियानो जा फिसाफोरखौ मोजां खालामनो गोसो दङब्ला फिसाफोरखौ डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसर खालामनो जुदि गोसो दङब्ला थाखा फैसाजों हाया नों मा सानदों बेजोंसो हागोन फरायसा आफादा बोसोरफ्रामबो देग्लाय बोसोरावबो एक्सेस जादों जोङो गोजोननाय मोन्दों मोजां मावदों बे ओनसोलनि टप 10 आव थानो हानाय फरायसाफोरखौ नुनानै मानोना जोंनि नैबे रुपि ओनसोला जाहैबाय ओनसोल दासिमबो बे लामा सामाफ्रा मोजां नङा आरो न'खरनि जिथु रांखान्थियारि बे थासारियाव थानानैबो जोंनि फरायसाफ्रा दे मोजां मोजां बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा जियानो जा बे हाबाफारियाव जोंनि मोनबाय गार्जेनफोरजों थाफानानै गार्जेनफोरनि सिगाङाव जों फरायसाफोरखौ साफा साफा राफोद मानसि मोजां गियान होनांगौब्ला जों बिमा बिफाफ्रा मा दायित्व दं बुंनो मोनदों गोजोननाय मोन्दों आरो फरायसाफोरनि मानोना जोंनि फिसाफ्रा फरायसाफ्रा नैबेबायदि बैसो थासारियानो मोजां नङा नालाय गाज्रि जानो थ' बिनिफ्राय रैखाथि मोननांगौब्ला जोंनि साननाय हनायफ्रा माबायदि जानो नांगोन बेफोर खोथाखौ फरायसाफोरनि सिगाङाव खोब मोजां मोनदों बेखौनो आसा खालामगोन बेवहाय थानाय साफ्रोमबो फरायसाफ्रा जानो हायो दुलाराय बर' फरायसा आफादानो होन गामि गामियानो बा गुबुन अर्गेनाइजेसनफोरानो दानि बे बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबोबाय थादों बेनो फरायसाफोरनो होनाय जोंनि मोनसे गेदेर थुलुंगा बे थुलुंगाखौ लानानैनो जोंनि फरायसाफ्रा निस्सय सानफा एफा दावगालांदों दा बेफोर हाबाफारियाव आंल' नङा गोबां जोंनि माने सुबुं फुंखाफ्रा फरायसाफोरनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों थ' आंबो बिथांमोनजों थाफानानै बेफोर खोथाखौ बुंनो थाखाय खाबु मोनदों जों बुंनायजोंनो फरायसाफ्रा जुदि गावबा गावखौ फोसाबना लानो हादोंब्ला बा दावगानो हादोंब्ला बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा बा जोंहा बेबायदि खामानियाव आरोबाव माने मावबावनो थाखाय जाया जोंनि नुनायावथ' जोंनि हालामनि गेजेराव जोंनि फरायसा अर्थात मेट्रिक हायार सेकेन्डारि आर्ट्स साइन्स कमार्स सम गोबां जायगाफोराव खोनायोब्ला फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय बे हाबाफारियाव दिनैनि गेवलांखौ सामलायनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि अनजालु आफादगिरि बर' फरायसा आफादा माबायदि बिफाव लानांगौ बेखौ आं लाबोबाय दङ खामानि मावबाय दङ होबथानांगौनि थाखाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर बिथिङाव गोसो होनानै खामानि मावनायनि थाखायनो एसेब्लाबो जों फिसाफ्रा ड्राग्स जानो नागिरनाय बा गान्जा सोबग्रा जानाय जाग्रा जानाय माने खम जानायखौ जों नुनो मोनदों आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादा लाबोबाय थागोन बेनि सोमोन्दै सानफ्रोमबो एखे खोथाखौनो बुंजाबाय थायो दिनैनि समाव गोबां जायगायाव मिटिं खालामबाय गार्जेनफोरनो बेबायदि बाथ्राखौनो बुंबाय थायो जे जोंनि फिसाफ्रा गाज्रि जानायनि फैनायनि माबायानो मानोना जों बिमा बिफाफ्रा लानो होननानै सानदों गथ'आ जा बेखौ होनो हानायखौ जों लानो होननानै सानदों बेनो जोंनि गथ'फोरनि थाखाय बे खाबु
जोंनि गथ'खौ माबायदि आखल फोरोंनो नांगौ जोंनि गथ'आ माबायदि फरायनो नांगौ बायजोआव थांनानै मानसिफोरजों मा बेबहार खालामहैनो नांगौ बेखौबो जोङो ओनसोलाव थानाय गोबां माने फरायसालिफ्रानो फरायसालि बिल्डिंफ्रा माने गोलाव समनिफ्रायनो गोबां स्कुलफोरनि थासारिबो मोजां नङा माबायदि आसा जे नोंसोर सासे सासे बेफोरबायदि फरायसालिफोर माने मानसि जायोब्ला सासे डक्टर जायोब्ला नोंनि न'खराल' मोजां जाया नोंनि न'खरजों मोजां जानाय लोगोसे थांनाय समाव नोंनि गामिया मोजां मोनजागोन नोंनि जाथि खुरमाया मोजां मोनजागोन नोंनि हारिया मोजां मोनजागोन नोंनि ओनसोला मोजां मोनजागोन स' नैबे ओंखायनो हाथाया जाहैबाय बैखिनि दा दिनै नोंसोरनि गेजेराव जे जायगा मा फैबाय जे जे जायगानि गेदेर मोनसे फरायसालि गिदिर बे बिबान फरायसालिनि बिल्डिं दा बे थासारिया मोजां बिबानखौ नङा निस्सय नोंसोरो अनजालु अनजालि फरायसालियाबो जाहाथे मोजाङै बे थासारिया मोजां जायो बा मोजाङै जायो बेनि सायाव थोजासे नोंसोरनो बान्था हिसाबै जों होनो हायाखै रां रुफा एसे रिपेरिङाव जों मा मोननो होदों हागौ होननानै नोंसोरनो मोनसे मान हायोब्ला बिलाइ मोजां जागोन आं बेखौ गांसे खावलायगोन खिथाब आरो बे आरो बिल्डिंखौ गंसे कलम खालामनांगौनि आरो दायथ'आ जोंनि हारिनि आंनि हिसाबै आंहा सिनायथि बिबान दं होननानै आं सानगोन मोनसे गांसे बे साम' आर'नाइ हाथाइनिल' नङा जोंनि दा बेवहायनो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों आङो स्कुल जे बिल्डिं a pen is mightier than the sword गंसे कलमा रिपेयारिं गंसे खालामनायबा मोजां कलमा लायनो आं बेखौ हास्थायो मानिख्रुइ थुंग्रि गोबौसिन लायनो बुजिबायना